हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुनसे गोदान भिडिअ फिन खेब बरायहरबावबायदि। नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोना मिन्थिखाबाय जानांगौ टाइटेल बा थाम्बनेल नायनानै दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैदों। नोंथांमोननिसिम गिबियावनो आसा खालामो दे भिडिअफोर गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोनखौ निमाहा होगोन होननानै। लोगोफोर दानिया फैदो दे लेटेस्ट भिडिअ आपडेटनि बागै एसे मिथिना लादिनि दे। नोंथांमोन आं दिनै मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै फैदों दे। नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थाबानो जाबाय दे। एक्चुअली नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ आरके चेनेलाव आपलोड खालामदों दे आरो नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय सिगांजों खारफालांनाय दे। नोंथांमोना जुदि बे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ दासिमबो जुदि नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजोंनो नायनो हागोन दे। एक्चुअली लोगोफोर जों बेयाव गुबै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों आरके आरो बिथराइदि लोगोफोर। लोगोफोर बिथांमोनजों लोगोसे गोबां बेयाव फाव खालामनायखौबो जों नुनो मोनबावदों दे। बिथांमोनानो जाबाय दानसोरां, बगा, बिगोम आरो दानसोरांदि लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडिअनो रिलेक्सखौ होदों बिसेसर बसुमतारिया होदों दे लोगोफोर। आरो लोगोफोर बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि सिनेमेट'ग्राफिखौ खालामदों बिगोम बसुमतारिया दे। एक्चुअली नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि मेथाइखौ सोर रोजाबदों होननानै बुङोब्ला लोगोफोर बिथांमोनानो जादों सानसुमा दैमारि आरो सामिलि बसुमतारि दे लोगोफोर। नोंथांमोन दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे। नोंथांमोना जुदि बे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ दासिमबो जुदि नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजोंनो नायदो दे लोगोफोर। नोंथांमोन भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दे। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, साबस्क्राइब, शेयार, कमेन्ट खालामना होलांनो दाबाव दे लोगोफोर। गोजोन्थों।